खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों आंनि साबस्क्राइब खालामग्रा लोगो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय सिबिनाय गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो आं बे समाव मोनसे टपिकनि सायावहाय बुंनो हास्थायदों। जों बयबो आयना बादि जानांगौ। जों बयबो आयना बादि जानांगौ बे आयदानि सायावहाय आं बुंनो हास्थायदों। आरो जोङो मोनसे बाइबेल पार्टनिफ्राय जोङो फरायनानै खोनासंग्रोनि। 1 थिमथिनि 4 अध्याय 11-12 बे पार्ट मोननायखौ जों फरायनानै खोनासंनि। आं फरायगोन जिसु ख्रिस्टनि मुङै। नोङो बेफोरखौ थोनदो आरो फोरोंदो। नोङो सेंग्रा जानायखाय रावबो नोंखौ जुजाइबादि दासानथों, नाथाय बाथ्रायाव, मावनाय दांनायाव, अननायाव, फोथायनायाव, गोजों जानायाव आयना बादि जादो। जों बे समावहाय जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों फरायनानै खोनाबाय जोंनि गुबै बर' रावजोंहाय। बेवहाय थिमथिनो पाउला गावनि सेथि लाइजामनि गेजेरजों बे इसोरखौ गिग्रा जानायखाय, बे इसोरखौ गियोखाय, इसोरनि सासे मानिजाथाव, फोथायजाथाव, अनजाथाव आरो बेबादि गोजों गोसोनि मानसि जानायखाय थिमथिखौ पाउला गावनि सेथि लाइजामनि गेजेरजों बेबादि परामर्श होदों। थिमथिया बेबादि मोनसे मोजां मानसि जानायखाय बियो बेबादि मोनसे परामर्श होदों जाहाथे मानसिया संसाराव गादलिना, मानसिया जाहाथे गोग्लैया। बेबादि मोनसे नोङो बे संसारनि बादि जेरै जों आयनायाव जोङो देलायोबा जोङो नुयो गावनि महरखौ, बबेजों मैला नांदों बबेजों मैला नाङाखै बेफोरखौ जों मिथिनानै जोंनि मोखांफोरखौ जों फोसाबो, जोंनि खानायफोरखौ जों फोसाबो, जोंनि सिखोन साखोन स्टेन्डार्डखौ जोङो आयनानि गेजेरजों जोंनि मोखांखौ महर मुस्रिखौ जों नायोबादि बेबादि संसारनि नोजोराव नों सासे गुबै सासे गोजों गोसोनि मानसि जानानै नोंखौ बयबो मिथिथों, नोंखौ बयबो नोंनि गियानजों, नोंनि गोजों गोसोजों, नोंनि अननायजों, नोंनि मावनाय दांनायजों मानसिफ्राबो मिथिथों सासे मोजां मानसि आरो बेनि फोरोंनायखौ लानांगौ, बेबादिनो जानांगौ होननानै नोङो संसाराव थुलुंगा गोनां सासे ख्रिस्टान जिबन जापन जानो थाखाय पाउला थिमथिखौहाय गावनि सेथि लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों। अनलायग्राफोर, दा दिनैहाय जोंबो बेनि बिसाफोरखाय, जोंबो बेनि सोलोंग्राफोरखाय जों बयबो साफ्रोमबो इसोरखौ मोननाय बा इसोरखौ मोनै साफ्रोमबो सुबुंफ्रा बेबादि जानांगोन। अब्ला जोङो संसाराव मानसिया मान मोनगोन, संसाराव जोङो गोबाव जोरगोन, संसाराव जोङो बयजोंबो अनसायजागोन, संसाराव जों बयजोंबो मिथिजागोन। आरो बे आंनि आरो नोंनि थाखाय, जों बयनिबो थाखाय, जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बियो जिबनाव मोनसे नोंनि खोरथि बादि, नोंनि मोनसे आगजु बादि बियो जागोन। अनलायग्राफोर, बेनिखायनो जोङो जोंनि मावनो लानाय खामानिफोरखौ जोङो सैथोजों मावफुंनांगौ। जों जोंनि सोलोंनो लानाय आयदाफोरखौ जोङो सोलोंथायनांगौ। अब्ला बे सोलोंथायनायनि गेजेरजोंनो जोंनि थांनानै थानायनि, जोंनि जिबनखौ दानायनि, जोंनि लास्ट महत्त जोङो जेब्लानाखि जोंनि थांखिखौ, जोंनि फरायनायखौ फोजोबहैगोन, अब्ला जोङो गेदेर गोलाव सासे सुबुं, मानगोनां सुबुं, बयजोंबो मिथिजागोन। बे बुहुमनि गेजेराव बयजोंबो मिथिजानाय, बे हादोरनि गेजेराव बयजोंबो अनसायजानाय सासे मानगोनां नोङो सासे बेबादि मोनसे नोङो जिबनाव मुकुट लाभ खालामनो हागोन। जिबननि खोरथि, जिबननि मुकुट,
नोङो लाब खालामनो हागोन संसाराव थांना थासान्दि मानसिया। जेरै जोङो दिनैहाय आसामनि गेजेराव गेदेर गेदेर माने बुलायनाय, दिनैहाय बर'नि गेजेरावबो जमुना बर' साबसिन बुलायनायजों बे गल्ड मेडेल लाब खालामनो हादों बुहुमनि गेजेराव। जायहा साबसिन फरायगोन, जायहा साबसिन सोलोंगोन, बे साबसिन पुरस्कारखौ मोनो, साबसिन पुरस्कारखौ जों मोनो। बेनिखायनो जों बयबो साबसिन सोलोंथाइखौ लानांगौ, साबसिन गोजों गोसो लानानै जों बयबो माने बेस्ट क्वालिटिखौ जोङो हास्थायनांगौ। अब्ला जोङो संसाराव गावखौ लाब खालामनो हायो। जोङो लाब खालामनो हायो। जोंनि मावनो लानाय खामानिफ्रा बयनिख्रुइबो साबसिन जानांगोन, बयनिख्रुइबो माने हामजासिननाय जानांगोन। जोङो जेखौ सोलोंबाय बे सोलोंनायखौ जोङो गोसो होनानै सोलोंनांगोन। जोङो मानसिफोरनि गेजेराव भावथिनाफोर बादि दिन्थिनो थाखाय नङा जोंनि सोलोंनो लानाय आयदाफोरा। मानसिफोरनि गेजेराव बे दिन्थिनो थाखाय भावथिना बादि दिन्थिनो थाखाय जोंनि सोलोंनायफ्रा नङा अनलायग्राफोर। जेरै जोङो दिनै नुयो गोबां अर्गानाइजेसनफोर दङ। दिनै स्वच्छ भारत अभियान मिशन, दिनै सिखोन साखोन खालामनायनि आयदायावहाय बुं, जोङो दिनैहाय जोंनि बाजारफ्राव, जोंनि टाउनफ्राव गेदेर गोलाव मानसिफोरखौ स्वच्छ भारत मिशनावहाय लोब्बा बे मोनसे कमिटिनि गेजेरजों, बे अर्गानाइजेसननि गेजेरजों जोंनि बाजारफोरखौ जों जेरै सिखोन साखोन खालामनांगौ, जोंनि स्कुलफोरखौ जों सिखोन साखोन खालामनांगौ, जोंनि लामा लांगोनाफोरखौ जों सिखोन साखोन खालामनांगौ होननानै जोङो मोनसे प्रग्राम बा अर्गानाइज खालामो। आरो बे अर्गानाइज खालामनायाव जों सुदु बाजारावल' जों खालामो। नाथाय जाय मानसिफ्रा बाजाराव बे खामानिखौ, अर्गानाइजेसननि कमिटिनि मानसिफ्रा बाजाराव खामानिखौ मावो, बे मानसिया न'आव बे खामानिखौ मावा। न'आव बे खामानिखौ मावा। जों दिनै बाजाराव लानाय मोनसे प्रग्रामनि गेजेरजों मैला गारनाय प्रग्रामफोरखौ स्वच्छ भारत अभियान मिशननि गेजेरजों जों खामानिखौ मावो। बाजारफ्राव दिन्थियोल', टाउनफ्राव जों दिन्थियोल', स्कुलाव जों दिन्थियोल', नाथाय बे दिन्थिग्रा मानसिया न'आव बे खामानिखौ मावनानै दिन्थिया। रायजोनि गेजेराव बे खामानिखौ मावनानै दिन्थिया। बे गावनो निजे मावा। बेनिखायनो दिन्थिनो थाखाय बावथिना नङा बेयो नोंनि मावनो लानाय खामानिफ्रा। बे सैथोयै मावफुंजायोब्ला बियो खामानि होयो। थिग बेबादिनो नोंनि सोलोंनायाबो, नोंनि हास्थायनायाबो नंबां जाबां जानो नाङा। नोंनि हास्थायनाय आरो नोंनि सोलोंनायाबो नंबां जाबां जानो नाङा। बेनिखायनो तिमथिखौहाय पाउला बुंदों, नोङो सेंग्रा जानायखाय, नोङो जोहोलाव जानायखाय, नों जेखौ गोसो बेखौनो मावनो हायो, जेखौ नों गोसो बेखौनो जानो हायो, नों जेराव मोनो बेयावनो थांनो हायो, नोंहा बोलो दङ, नोंहा समायनाय दङ, नोंहा स्ट्रेंथ दङ। नाथाय नों इसोरखौ गोसोखां, नों जेखि मावा, नों जेखि थाङा। नाथाय नोङो संसारनि गेजेराव आयनासो, नों आयना बादि जाथारनांगोन। मावनायाव दांनायाव, थाबायनाय रायनाय, जानाय लोंनायाव, अननायाव, फोथायजानायाव, गोजों जानायाव नोङो संसारनि गेजेराव, मानसिफोरनि गेजेराव गावखौ आयना बादि दिन्थियोब्ला नोङो निस्सय इसोरजों अनखांजागोन आरो नोङो मानसिफोरजोंबो अनसायजागोन। बेनिखायनो सल'मन राजाया बुंदों, सल'मन राजाया गावनि बोसोननि गेजेरजों जोंनो मोनसे मोजां परामर्श बियो होदों। सल'मन राजाया 4 अयदानि 6निफ्राय लानानै जोङो 9 फरसिमाव जों फरायोब्ला मोननो हायो। बोसोन बिजाबनि 4 अयदा, 6निफ्राय लानानै 9 फरसिमाव जोङो फरायोबा मोननो हायो। बेवहाय जोंनि गोथार बाइबेलाव बेबादि बुंदों, गियानखौ दानागार, बिनो नोंखौ बेंगोन, बिखौ अन, बिनो नोंखौ बासायनानै लाखिगोन। नोंनि मोननो गोनांनि गेजेराव गियानानो मोननो गोनांसिनथार।
गियाननिफ्राय जे मोनबावो बेखौ बिजिरनानै नायदो। गियानखौ बुथुमनानै लादो। बेनो दाम गोसाथार होननानै नाजावनानै लादो। बेनो नोंनो मानखौ लाबोगोन। बेनो नोंनि महिमा गोनां खोथि जागोन। सल'मन राजाया गावनि बोसोननि गेजेरजों गावनि फिसाफोरनो बे बोसोनखौ फोरोंदों। जोंनि हास्थायनाय, जोंनि बयनिख्रुइबो गोनांसिनथारा, दाम गोसासिनथारा, सना आरो रुफानिख्रुइबो दाम गोसासिन मानसिनि जिबनाव बे जाहैबाय गियान। आरो गियानखौ नोङो बिजिरनानै आखिनानै लादो। आरो नों बेसे हायो एसे नों गियानखौ बुथुमनानै लादो। नों गियानखौ बुथुमना लादो। बेनो नोंखौ महान खालामगोन। बेनो नोंखौ मान गोनां खालामगोन। बेनो नोंखौ गेदेर गोलाव खालामगोन। बेनो नोंनि थाखाय मुकुट बादि मोनसे खोरथि नोंनो बियो गानहोगोन। आरो बेनो नोंखौ समायना खालामगोन। बेबादि। नाथाय बे गियानखौ नों बहानिफ्राय मोननाय? जोहोलावफ्रा बहानिफ्राय मोननाय? नों जेखौ सोलोंदों फरायनाय, नोंनि सोलोंनायनि सायाव नोङो सैथोयै जुदि सोलोंथायोब्ला बे नोंनि थाखाय सानसे मोजां फिथाइ गोनां फिथाइ लाबोगोन। नोंनि जिबनाव फिथाइ गोनां जागोन। बेनिखायनो जोङो जोहोलाव जानायखाय, जोङो जोहोलाव सेंग्रा सिख्ला जानायखाय जोंनि गोथार बाइबेला जों मानसिनो मोनसे सल'मन राजाया गावनि परामर्शनि गेजेरजों जोंनो मोनसे बाथ्रा फोरोंदों। जों मानसिफोरनो मोनसे बाथ्रा फोरोंदों। फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि। फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि। मूर्खफ्रा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया। बेबादि सल'मन राजाया बुंदों। बोसोन बिजाबनि 1 बालाबनि 7 पदआवहाय जों फरायोबा मोननो हायो। 1 अध्याय 7 पद बोसोन बिजाब। फोरबोखौ मान होनायानो, इसोरखौ गिनायानो, इसोरखौ मानिनायानो गियाननि गुदि। नाथाय मूर्खफ्रा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया। नाथाय जों बै मूर्खबादि नामा? गियानखौ सोलोंनो इच्छा गैयै मानसिमोन नामा? इसोरखौ गिनो रोङै मानसि नामा? जों मानसिफ्रा रायलायनो रोंगौ, थाबायनो रोंगौ, मावनो रोंगौ, साननो रोंगौ, सोलोंनो रोंगौ, रायनो रोंगौ, गासैखौबो जों मिथिनो रोंगौ। नाथाय नोङो मिथिनानैबो मिथियै बादि, बै मूर्खफोरबादि, गियानखौ सोलोंनो हास्थायै बादि नोङो जिबन खांदों नामा? नोङो जिबन खांदों नामा? बेनिखायनो तिमथिया बुंदों, नोङो जोहोलाव जानायखाय, नोङो सिख्ला जानायखाय, नों रायनायाव थाबायनायाव गासैयावबो आयना बादि जादों। नाथाय संसाराव मानसिफ्रा नोंखौहाय जुजाय बादि दा सानथों। नोङो जावख'जानाय जुजाय बादि नोंखौ दा सानथों। नों गुन गोनां सासे सुबुं जाथों। गुन गोनां सासे गोरों गोरा सासे मान गोनां, गुन गोनां सासे नोङो ख्रिस्टियान जिबन जापन खुंनो नांगोन। ख्रिस्टियान जिबन जापन खांनो नांगोन। अब्लासो नोङो संसाराव जोङो सासे गुबै ख्रिस्टियान लाइफ, गुबै ख्रिस्टियान होननानै जोङो मिथिजागोन। जों मिथिजागोन। सासे जोहोलाव आरो सासे सिख्लानि बाथ्राखौ आङो बुंनो हास्थायदों। सासे जोहोलाव आरो सासे जोहोलावजो। सासे जोहोलावा बियो 18-19 बोसोर बैसोनि जोहोलाव आरो सिख्लायाबो बे बैसोनिनो। आरो जोहोलावा बेबादि बियो बिराद गान्जा सोबो, बियो लोङो जायो, सिगारेट सोबो, निसा जायो, बहुद रोखोमनि खामानि बियो लोगोफोरजों बियो खामानि मावो। बेबादि बे गाज्रि लामाजों थांबाय। बिनि बिमा बिफाया बेखौ बानजायनो हाला। बिनि बिदा फंबाय, बिनि पास्टर फालक, बिनि बिसिबांनाखि मोजां मानसिफोर
बेखौ बुजायब्लाबो बेनि खर'आव बेनियाव हाबलिया आरो बे बानजायनायावहाय बियो लोगो लालिया न'खरनि जुथुमनायाव न'खरनि मोजां गाज्रि रायलायनायाव बियो लोगो लानो हालिया बेबादि जिबन बिनि गथ'नि जिबनाव बे लाइमोननि जिबनाव जाबायमोन नाथाय बिमा बिफाया इसोरनियाव आर'ज खालामो इसोरनो खोन्थायो गिर्जायाव रायथियो बहुद प्रग्रामफ्राव सभा समितिफ्राव बिसोरो रायथिबायो नाथाय थाङै गेजेराव बिनि जे मोजां मोननाय सिखोला जोहोलावजो बे जोहोलावा जोआ बेखौ प्रप'ज खालामनाय समाव बुंबाय नों जुदि आंखौ प्रप'ज खालामोब्ला नों आंखौ जुदि हाबा लायोब्ला आं जेखौ बुङो नों बेखौ मानिनांगोन अब्ला जोहोलावा बुंबाय नों जेखौ बुङो आं बेखौ मानिगोन नों जेखौ बुङो आं बेखौ मानिगोन अब्ला मा बाथ्रा बे बुंबाय नों जुदि आंखौ मोजां मोनोब्ला नों जौ लोंनो मोननाय नङा नों सिगारेट सोबनो मोननाय नङा नों निसा जिनिसखौ लानो मोननाय नङा दुस्थ'खा जानो मोननाय नङा सिखाव खावनो मोननाय नङा समाजनि बिरोधि खामानि मावग्रा जानो मोननाय नङा नोङो गिर्जा हाबग्रा सासे इसोरखौ गिग्रा सासे नों बेबादि मानसि जाब्लासो नों आंखौ हाबा लानो हागोन अब्ला नों जुदि बे खामानिखौ मावनो हायोब्ला राजि नों जुदि बेखौ मावनो हायाबा आं राजि गैया नोंजों जुलि जानो अब्ला बे बुंबाय आं राजि बे खामानिखौ मावनो राजि नाथाय बे दिननिफ्रायनो बे जोहोलावा सोबनाय जानाय लोंनाय गाज्रि बेबहारनिफ्राय बे सोलायदों सोलायनानै बे दिनै गिर्जा हाबग्रा सासे मोजां मानसि जाबाय बे दिनैहाय जोंनि नोजोराव मानसिनि नोजोराव बियो सासे मोजां लाइमोन जोहोलाव इसोरखौ गिग्रा जाबाय दिनै नोंनि आखुआ नोंनि सरित्रआ नोंनि बेबहारा बेबादि सासे जोहोलावजो बादि जायोब्ला सासे जोहोलावजोरि जायोब्ला नोङो गासै मानसिफोरखौबो गोसो सोलायनो हानाय सासे नोङो आयना बादि सासे जोहोलावजो जागोन जों बयबो बेबादि सासे सुबुं बादि जानो नांगौ अनलायग्राफोर अब्ला इसोरा जों बयखौबो बोर होगोन आरो जोंनि मावनो लानाय खामानिफ्राव इसोरा गावनो लोगोसे थागोन आरो जोंनि गासै हास्थायनायफ्राव इसोरा गावनो हेफाजाब खालामगोन अनलायग्राफोर बेनिखायनो मोनसे बाथ्रा आं बुंनो हास्थायबावदों बोसोन बिजाबनि 22 अध्याय 11 परावहाय सल'मन राजाया बेबादि बाथ्रा बुंदों नोंनि गोसोआ गोथार जायोब्ला आरो अननायनि बाथ्रा बुङोब्ला राजाया नोंनि लोगो जागोन नोंनि गोसोआ गोथारब्ला नों मोजांब्ला आरो नोङो अननायनि बाथ्रा बुङोब्ला अननायनि खामानिल' जों जुदि मावग्रा जायोब्ला राजाबाबो दुस्थ'ब्लाबो गाज्रिब्लाबो नोंजों लोगो जागोन राजाब्लाबो दुस्थ'ब्लाबो गाज्रिब्लाबो मूर्खब्लाबो नोंनि बाथ्रायाव गनायगोन आरो नोंजों लोगो जागोन बेनिखायनो जों बयबो बाथ्रायाव मावनायाव दांनायाव गासैबो बिथिङाव जोङो आयना बादि जानो नांगौ संसाराव जेरै बोसोन बिजाबनि 20 अध्याय 11 पराव बुंदों 20 अध्याय 11 परावहाय सासे गथ'आबो गावनि मावनायजों गावनि आखलखौ दिन्थियो बिनि आखलजोंनो बियो मोजां ना गाज्रि बेखौ बुंनो हायो सासे गथ'आ गावनि मावनायजों बे गथ'नि आखल आखुखौ बेरखांहोयो मोजां ना गाज्रि जों मिथियो थिग बेबादिनो जों बयबो साफा मोजां गुन गोनां लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर जानानै जों संसाराव बे खोमसि संसारनि गेजेराव जों गावखौ पहर बाथिफोर बादि जोङो गियानखौ जों फोरोंलांनि जोङो थुलुंगानाय होलांनि जों संसाराव मोजां मानसि गावखौनो गाव जोङो दिन्थिनानै लानि इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों बासायग्रा जिसुनि मुङै गोजोन्थों।